खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 अक्ट'बर शनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोबां जेंना जेंसियाव गोग्लैना थैनायनि समान जारलायाव गोग्लैनांनो हागौ। वृष राशि। न'खराव माबाफोर खैफोद जानानै जोबोद गिदिर दुखुआव गोग्लैनांनो हागौ। दुखुनि सान। मिथुन राशि। नोंथाङा सिगांनिफ्रायनो माबाफोर बिनाय दंब्ला दिनै मोननो हागौ। सुखुनि सान। कर्कट राशि। बहाबाफोर थांनांनायनि थाखाय नोंथांनि मावनो गोनां खामानिया खहा जानो हागौ। सिंह राशि। नोंथाङा सोरनिबा मोजांखौ नुना गोसोआव मेगन सानाय सोमजिनो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। कन्या राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंनायनि थाखाय गोसोआव सुखु फैगोन। मोजां सान। तुला राशि। न'खरनि जेंना जेंसिखौ लानानै नोंथाङा जिंगासिनांनो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। वृश्चिक राशि। माबाफोर बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ। रांखावरिनि बिथिङाव मोजां सान। धनु राशि। नोंथांनि न'खराव निदान जादोंब्ला नोंथांनि दोहोना जोबस्रांनो हागौ। दुखुनि सान। मकर राशि। गोबां खस्थ' खालामनायनि जाउनाव नोंथांनि धोना बांनो हागौ। मोजां सान। कुम्भ राशि। न'खराव गोरोबलायना थानायनि थाखाय नोंथांनि न'खराव सान्थि फैनो हागौ। गाहाम सान। आरो मीन राशि। नोंथाङा मोदाय दावदायनि सायाव गिखांनाय फैनो हागौ। गोसोखौ गोख्रोङै लानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।